खुलुमबाय नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय बे समाव चेनेलनि गेजेरजों माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोननि सिगाङाव दैथायनो नागिरदों दा बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोना फार्स्टआवनो कोविड-19 हठात करोना भाइरासनि गाग्लोबनाया जोंनि बर'नावबो बेयो जाजेनबाय दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनदों जिल्ला सनितपुर जिल्लायाव बेयो जादों होनदों दिनैनि जानाखि केस मोनदों साब्रै गोदानै दा बेहाय बेनि सासे दंफादेरनायानो जादों जोंनि बर'नि बे जाबाय थक' गयारि होनना बुंदों बेहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा बिथांखौ तेजपुर मेडिकेल कलेजाव थिसनबाय होनदों आरो बिथाङा कलकातानिफ्राय ट्राकजों फैदोंमोन फैनायनि उनावहाय बिथांखौ न'आवनो क्वारेन्टाइन खालामनानै दोननाय जादोंमोन होनदों अब्लानो उनावहाय दिनैसिम हठात दिनैनि दिनाव बेखौ पजिटिभ मोननाय जाफैबाय होनदों आरो दा बिथांखौ तेजपुर मेडिकेल कलेजाव थिसननाय जाबाय होनदों दा बेनो जोंनि दुखुनांथाव बाथ्रा जों सानदोंमोन बे बेरामा गिख्रंथाव बेरामा बर'नि गेजेराव दाजाथों नंदोंमोन नाथाय दिनैनि गेजेराव जाजेनबाय आरो आसा खालामो बिथांखौ जाहाथे आलो गोजोनै हठात गाहामै गाहाम फाहामनानै जोङो मोजां थासारियाव लाबोफिननो हानाय जायो बेखौ इसोरनियाव आर'ज गाबनाय थाबाय दा बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोनहा जोंनि आसामनि जेनाखि सावस्रि बिफाननि मन्थ्रि बिथाङा गोख्रों एलार्ट होनानै होदों जोंनि आसामनि सुबुंफोरखौ दा बेवहाय जोंनि बर'फोराबो गोनां दङ बाहाय मिथिनांगौआ बेनो जादों जोंनि नोगोरारिफोरनि जेसेबां दङ बेनि 65 बोसोरनिफ्राय बांसिन आरो 10 बोसोर बैसोनिफ्राय उन्दैसिन सुबुंफोरखौ बायजोआव ओंखारनो बादा होदों आरो बेखौ मानो बादा होदों नोंथांमोना हमनो हाखाबाय जानो हागौ जे जोंनि दानि जेनाखि गिख्रंथाव करोना भाइरास बेयो जोंनि सुबुंफोरनि जायफोर सुबुंफोरा उइक लोरबां देहायारि लोरबां आरो बिथांमोननि गेजेराव जायफोरा बोरायथार बैसो आरो उन्दै बैसोनि सुबुंफोर बिथांमोनखौ बांसिन गिख्रंथावै आक्रमण खालामो होनदों दा बेनि थाखायनो सांग्रांथि जानो गोनांनि थाखाय बिथाङा एलार्ट होनानै होदों जे 65 बोसोर बैसोनिफ्राय बांसिन सुबुं आरो 10 बोसोर बैसोनिफ्राय खमसिन सुबुंफोरखौ जाहाथे बायजोआव ओंखारहोआ होनदों ओरैनोथ' 65 बोसोर बैसोनिया ओंखारखाया आरो नाथाय 10 बोसोर बैसोनि उन्दैनि सुबुंफोरा जोंनिया गार्जेनफोरजों हथात बिमा बिफाफोरजों ओंखारफायो दा बेनि थाखायनो साफ्रोम बिमा बिफा एबा गार्जेन बिथांमोनहा बायजोआव थाङोबा 10 बोसोर बैसोनि उन्दैसिन थानाय गथ'फोरखौ लानानै जाहाथे बायजोआव दा ओंखार बेखौ नोंथांमोननिखौ खावलायहरनाय थाहैबाय दा बेबायदिनो गुबुन खौरां नोंथांमोननि गेजेरजों चेनेलाव लाबोयो नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय बेनि उनावहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोना आसाम पुलिसनि जब जायखौ आङो दाखालिनिफ्रायनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय थादोंमोन जुनियर एसिस्टेन्ट स्टेन'ग्राफार दा बेनि जायफोर नोंथांमोनहा एप्लाइ खालामाखै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दासिमबो आरो एप्लाइ खालामनायनि प्रसिडिउरखौ नोंथांमोननो प्रसेसखौ आङो स्टेप बाय स्टेप हगारखादोंमोन डिसक्रिपसनाव लिंक दं बेनि गेजेरजों थांबानो जाबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन दा बेहाय बुंनो नागिरनाया नोंथांमोनहा सोंहरदोंमोन सिलेबासफोरा माबायदि जागोन एग्जाम पेटार्न मार्क्स बेफोराव माखौ फरायनांगोन नोंथांमोननि गेजेराव गोबाङानो सोंहरदोंमोन दा बिनि थाखाय आं नोंथांमोननि थाखाय लाबोनानै होफैदों बाहाय नोंथांमोनहा आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक मोनसे होदों बे लिंकनि गेजेरजों थांबानो जाबाय नोंथांमोना बाय डिटेल्सै मोननो हानाय जागोन स्टेप बाय स्टेप गासैखौबो सिलेबास आरो एग्जाम पेटार्न बेसेबां प्रेक्टिकेलाव बेसेबां थिउरियाव बेसेबां मा प्रेक्टिकेल खालामनांगोन मा थिउरि दङ नोंथांमोनहा बेखौ नुनो मोननाय जागोन मोननैल' फेस जागोन एग्जामा रिटेन मोनसे आरो बेनि उनावहाय प्रेक्टिकेल नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंकजों थांनानै लानो हानाय जागोन दा बेनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों दा गोबाङानो सोंहरदोंमोन कि एपनि सोमोन्दै आं डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होफानायाव आरो रां खामायनो हाग्रा माखासे एपफोर दं नामा होननानै गोबाङानो सोंहरदों दा बेनि गेजेराव आं मोनसे नोंथांमोननिसिम कि एपखौ खिन्थानो होनो नागिरदों जायफोरा इन्टारेस्ट दं नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय इन्टारेस्ट गैयाबा नोंथांमोना स्किप खालामनो हानाय जागोन कि एपआ जादों मोनसे मिडिया एप जेराव नोंथांमोना फट' हगारनानै आर्टिकेल लिरनानै हगारनायनि गेजेरजों नोंथांमोना बेयाव पपुलार जानोबो हायो आरो बेयावहाय माखासे एड्सनि गेजेरजों नोंथांमोननो आर्निंबो होनाय जायो नोंथाङा एपखौ खुलिनानै जयनिं जानाय लोगो लोगो नोंथांनियाव माखासे फैसाफोर फैगोन दा बेखौ आङो एपखौ अपेन खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बाहाय नुनो मोनदों नोंथांमोनहा कि एपआव बाहाय मा दं नायनानै लानो हानाय जागोन नोंथांमोनहा नुनो मोनदों नैबे हम पेजआवहाय नायोबा नुनो मोनगोन बेफोरबादि मानसि गुबुनफोरनि फट' हगारनाय आर्टिकेल लिरनानै हगारनाय बेफोरो दा बेवहाय कमेन्ट होनो हायो फायार आप होनो हायो फायार आपजों पइन्ट्स मोननाय जायो बेनि उनावहाय पइन्ट्सआ नोंथांनो पस्ट होनायाव खामानि होयो दा बेयावहाय मा रुल्स दङ मोननैसोल' खिन्थानानै होनि दा बाहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे आंनि ब्रन्ज प्र जानानै दङ बाहाय नोंथांमोननि रेंकबो जायो दा बाहाय मा नुनो मोनगोन नैबेहाय नायबानो जाबाय फारियै बे आंनि डिटेल्स दासिम
$15 सामथिं जानानैल' दङ अनलि दासो स्टार्टिं दासिमबो पेमेन्ट मोनाखै पेमेन्ट मोननांगौ गोनांबा $75 नांगौ नोंथांमोनहा बेखौ मिथिनानै ला $75 आर्निं जाहैयोबा नोंथाङा पेमेन्ट खालामनो हागोन बेखौ पेटिएम बा गुबुन गुबुन ट्रान्जेक्सन खालामनो हानाय जागोन दा बिनि उनावहाय मिथिनो गोनाङा बेनो नोंथांमोनहा जेलाना पस्ट होगोन पस्ट होनायाव पस्टनि टाइटेल आरो डिसक्रिपसन लिरना नांगोन जेलाना बेयाव पस्टआव नोंथांमोना नुगोन बेयाव पस्ट होगोन बाहाय ब्लग एबा पस्टनि टाइटेल होनांगोन बेनिफ्राय नै बाहाय एड स्लाइडआव नोंथांमोनहा डिसक्रिपसन होनानै मा मा दङ बेखौ लिरनांगोन ओमफ्राय पेज नोंथांमोना अपेन खालामनानै बबे पेजआव हगारनो बेखौ नोंथांनि पेजखौ अपसनाव सेलेक्ट खालामना होबानो जाबाय बेनि उनावहाय पस्टआव नोंथांमोनहा मिनिमाम 10 वार्ड्स डिसक्रिपसन लिरनांगोन आरो बेनिफ्राय जेलाना बेखौ पस्ट होगोन अब्ला $0.29 नोंथांनाव लोगो लोगो बे एड जागोन आरो बिनि उनावहाय दिनावहाय नोङो 8टा हथात 24 घन्टानि गेजेराव 8टा पस्ट होनो हागोन बेनि उनावहाय नोंथाङा फार्स्टआवल' बेखौ होनो हागोन बेनि उनावहाय बा पइन्ट्सनि थ्रु थांगोन पइन्ट्स 100 पइन्ट्सनि उनावहाय मोनसे पस्ट होनो हागोन बेफोरबायदि आरो पइन्ट्सआ जेबो नङा जायफोरा नोंथांनिखौ भिउस नायदों बिनि सायावबो पइन्ट्स मोनगोन नोंथाङा गुबुननो शेयार खालामनानै नोंथांनि रेफारेल कड होनानै नोंथाङा बेनिफ्राय इनस्टल खालामहोबाबो नोंथाङा 50 पइन्ट्स मोनगोन दा बेफोरबायदि इजिलि पइन्ट्सखौबो मोननो हानाय जायो दा बिनि उनावहाय नोंथाङा मेक्सिमाम आर्टिकेल वार्ड्स लिरनांगौआ जाहैबाय 300टा वार्डनि आर्टिकेल लिरनानै हगारोबा नोंथाङा बे पस्टआव लोगो लोगो $1 नोंथाङा मोननो हानाय जागोन दा बाहाय एखेखौ खिन्थाना होनो नागिरदों नोंथांमोननि थाखाय नुनो मोनगोन मोननैसो दिन्थिनानै होनि नै बाहाय नुनो मोनदों हमना ला 2 kinds of medias of Bodos बाहाय आं लिरनायमोन बेयो आंनि पस्टमोन नोंथांमोना नुनो मोनगोन दा बेयाव हगारनाय लोगो लोगो $1 एड जानानै होदों नोंथांमोना नायबानो जाबाय नैबाव $1 फार्स्ट सेकेन्डनियाव बेनि उनावहाय नैबेयाव 0.98 बबेयावबा 11 बबेयावबा बोरै फार्स्ट पस्टनिखौ नायबा नुनो मोनगोन फार्स्ट पस्टआव 0.29 बेफोरो दा बेफोरबादि इजिलि बाहाय मोननो हायो जुदि खस्थ' खालामोबा खस्थ' खालामनांगोन आरो नोंथांमोना गोरोन्थि साननो नाङा दासिम आंबो पेमेन्ट मोनाखै गोदानै बेखौ बुंखानानै होदों बेनि थाखायनो जायफ्रा इन्टारेस्ट दं नोंथांमोना खालामबानो जाबाय दा बेखिनिमोन अब्ला लोगोफोर नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय नोंथांमोना गोदानबा चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।